हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल खन्थाइगयारि आं दिनै सानसेनि गेजेराव मा खामानि मावनो लादों लोगोफोरना आं दिनै बे ब्लगखौ फुरा खिथालांगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माने जोंना दुलियाव माइ दोननाय आरोना फुरा उरि दावखोजोबनानै एखे माइखौनो अरफ्लंनानै गोसोम गोसोम खालामजोब्बाय आरोना नायबानो जाबाय नोंथांमोनाथ' बिदिबा आङो दिनै फुङावनो नै फिसाजोखौ स्कुलाव थांनाय फावैनो ओमफ्राय बाजाराव अमा बेदर जानो लुगैनानै अमा बेदर लाबोनो होनना हाबोदों आरोना नै ओमफ्राय एसे लानानै थांसै आरो नायबानो जाबाय नै बेदरा जोबबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं गैला होननानै फैफिनबायमोन ओमफ्राय थाग थिग लामायाव लाबोनायखौ लोगो मोननानै अमा लाबोनाय खिथु होननानै फैफानानै खुनुरुखुम मोनबोबाय आरोना लाकिलि माने जानो लुबैखादोंमोन नालाय मोनजानाय जासिगोन ओमफ्राय दायो नायदो लोगोफोर उरि एम्फौनि पावाराबो खम नङा जोंनि न'खराव उरि एम्फौ अरबाय आरो माबायदि अरखो नायदो नै फुरा दुलिखौनो एखेबारे हा सिंजों दावखोनानै अफ्लंजोब्बाय आरोना आयु इनि नालाय नायदो जाला आरोना बे दुलिया फुरा इखौ एखेबारे ओरैबो गब्लंबायना ओरै साइडथिंहाय ओमफ्राय इखौ माबानानै होथेनानै बे दुलिखौ फोराननांसिगोन सान्दुङाव खालामनानै दोनफिननांसिगोन सान्दुङाव फोरानदो ओमफ्राय नालाय सिंथिंजाय आयु थैगोनहाय माबायदि जाजोबनानै दङ बेखौ बैसांखौ फुरा बोखारथारनानै एखे जावनानै गारजोबथारनांसिगोन बेखौ फुरानो फाग्लालै साफा जायगायावसो दोननांगौलै माइफोरखौ बेखायनो बिदि खाराब जायगायाव दोनजायाहाय आयु गोदानसोमोन दुलिया ओरै दोनदो ओरै बेथिं दोनदो नांला एफा बे महनब्रैनि बारासो जासिगोनदां बारसिगोन बियो महनबा 6 मनसो जागोन इयाव महनब्रैसोल' लामसै बे बाखि माखाखौ ओरै सोनानै दोनफिनसै नुवाखै खाराब जाजोब्बाय नै सर भगबान माखौ मोनजागोनहाय सेवजोब्बाथाय मामा मा खालामदों हो ओंखारनो नागिरगासिनो दं नुवाखै मा खालामदों फुरा माइरं मानि साफा गारफैजोब्बाय नै माइरं लायै लायै गारफैबाय थायो सोलो उन्दै सोलो जा हे थाङानो सान्दुं गोसायाव मायाव थांनो मायाव इसोर थाङा फैदो मामा फैदो उरिनि पावारा नायलाय बाबा फुरा बैसांखौनो माबाजोबथारबाय आरो फाग्लासो जागोनलै आयु गैला जिफ्लंथारबायना नै इसोर बावलाय बोरै माइ दोनजाबावगोनसो दोनजानाय नंला इयाव ना जानाय नंला इयो नहबो इथा बेलेग आनबा लागबो ओमफ्राय दायो नै जोंहा बान्दा कबि ओंख्रि संनोसै जेनिजों आंजों बान्दा कबि लाब्रा बानायनोसै नैनि दाबायदिनि बान्दा कबिया बारा मोजां जायाहाय दाख्लै लाबोनायाथ' थोबसेयानो फुरा गेसाव गोजामोन सिङाव गोसोम आरोना नायनि र' ले बोरो गागाया नाय ओइ ले थां ओइ गागाखौ नाय थां जा लेयाव जा बेहा मोजां जागोन खोमा नै बान्दा कबिया मोजाङानो बियो गेसाव जानाय नङा आरोना बारा गिदिरखौ लाखायाखै आं ओंखायनो फिसाखौसो लाखादों दाख्लै लाबोनाया 50 थाखानिमोन थाइसेयावनो बारा मोजां नङामोन आरोना जल्दी ले आओ गुड गर्ल थैंक यू आजा मामा यहाँ बैठो आजा बैठो ओके गुड गर्ल मोजांथार माथो नै बरिया साफाखानि लाब्रा बानायसै बान्दा कबि जाग्रा गथ'आ नै जाबाय गोथां सबखौनो खासा जायो दै हामा नो जानायखौ जायालै मादै इसी नालाय कबि गोथां फिन्दी गोथां जाजोबो हामा दे मादै सना दे फान थेसे ओइ बान्दा कबि गोथां जाग्रा गथ'आ गासिबो गोथां जाजोबो बे नायलाय बेखौ जायो फेंक दो शीशी ये फेंक दो गंदा है शीशी फेंक दो फेंक दिया ठीक है अरे
Chichi, Nikate. Back up. Back up. Back up. Back up. Give me. Deh dong, mesti deh. Good girl. Bye bye. Bye bye dulu. Bye bye. Tata. Hai lại. Hai. Hai. जागासिनो दं बान्दा कबिखौ जागासिनो मुलि होनाय मानाय मानो जायो. Hai. Bye bye. ओमफ्राय दायो नै लोगोफोर खामानि मावदोंमोन नालाय खामानि मावग्रा नै साहा पानि फुदुंबाय दायो साहा लोंनानै दसे रेस्ट खालामसै आरोना साहा होनोसै थ' बिदिबा दिनैनि ब्लगा बेखिनियावनो खतम जोबथ'बायना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय हा फैलायबाय ह नै दाउआ फैलायबाय नैखौ जानायनि लामबाय आरोना सिबिना होबावसै सान्दुंआ मार गोसाखा सयथिबो स्रेम रानखावजोबखाबाय नै दसेनो ओमफ्राय नै लोगोफोर दुलियाथ' जाला नालाय ओमफ्राय बस्थायाव सोनानै बेबायदि आराम रिप्लेस खालामनानै दोनजोबबाय आरोना लोगोफोर नै बस्थायाव सोनानै दोननांबाय बारा बुरजा गैखालाबो नालाय माइयाबो दाउ गदोंमोन अबाव थानो अबाव मोन जाबाय बिसोराफोर थिंसो खनाथिंसो दोनफैजाबाय नै मासेया ओमफ्राय आङो नै नैबेनाथ' नै गला गोजासो नै गासिबो सोमावनायनानै नायजोब्बाय आं गला नै दै एसेबो ओंखारखाया बिनि फिसाया मासेबो ओंखारफेरा आलावरि होनो नामा इदिखौ दैबा दैनांगौ होनो रोङिखौ